जों मोनसे बाथ्राखौ फोरमायनो लुबैदों जे बर' हारिनि गेजेराव गुबुन गुबुन समाव बायदि थासारिखौ लानानै बायदि रोखोमै माहारियारि बादनि हेंथायै बायदिसिना जेंना सोमजियो। दा बैफोर जेंनाफोरखौ जों मोगा मोगि जानानै थांनांगोन। दिनै समाव बर' हारिनि गेजेरावबो ट्राइबेलफोरनि गेजेरावबो ट्राइबेल माहारियारि बाद बर' माहारियारि बाद आरो गुबुन गुबुन समाव बायदि रोखोमै माखासे जेंना माखासे मोगा मोगि जोंनि गेजेराव लाबोनानै होफैदों। दा बिनिखायनो बेखौ जों नेवसिनानै थांनांगोन एरायनानै थांनांगोन। जेरै जोङो मिथिदों जे माबा धर्मनि नामाव ट्राइबेल बोखारनांगौ गुबुन गुबुन थासारि बेफोरबायदि गेना गोरोन्थिया बर' माहारियारि बादखौ थेर बेथेर खालामनायनि जेबो मोन्थाय गैया। आरो बिनिखायनो बर'फ्रा गावनि थामोनथा गावनि रैखाथिनि थाखाय जे दिनै जों जि माहारियारि बादखौ लानानै दं आरो बे माहारियारि बादखौ लानानै रावबो संगठना रावबो आफादा बायजोनिफ्राय फैनानै बर'नि माहारियारि बादखौ धर्मखौ लानानै सेसथि खालामनानै थेर बेथेर खालामनायनि जेबो मोन्थाय गैया। जोंनि ट्राइबेल गनायथि सिनायथिखौ लानानैबो दिनै बिथांमोना जोंखौ सोंखारिनायनि गोनांनि थाखाय जेबो गोनांथि गैया। आरो बिनिखायनो जों बर'नि थै थानाय बर' फिसाफ्रा बिनिफ्राय साबधान जानानै जोङो दिनै बेखौ हेंथा खालामनांगोन जों नेवसिनांगोन जाहाथे जों बर'फ्रा खौसेयै जोंनि माहारियारि बादखौ लानानै आरोबाव जों दावगालांनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाइ सान फालिनाय आरो बेवहाय गासै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारिनि जानानै जोङो दिनै बे गोलाव सम 52थि बोसोरसिम जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा सौफैदों आरो गासै बर' माहारिनि गेजेराव जागायनायनिफ्राय गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी आफादगिरि कनकेश्वर नार्जारी गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन मावसमाव आफादगिरि गाहाय नेहाथारि जालांनाय गासै जोंनि एबसुनि दैदेनगिरि आरो गासै जि बिबान लानाय जिल्ला दखरा जेरावबो थानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे माहारिनि आफाद हिसाबै माहारियारि बादखौ लानानै जि गोलाव सम बर' हारिनि गेजेराव गोबां खैदां खैफोदखौ जुजिनानै हारि बोखांबोनायनि मोनसे राहा लामा लाबोनानै सोलिनाय नैबे आफादनि दिनैनि समाव बयनिसिमबो माहारिनि गेजेराव जोङो साबायखर बावहरो आरो गाहाम हामलायथि जों बावहरो। गाहाम अनसायनाय अनलायनाय गोजोन खौसेथि थासारिखौ लानानै जों बयबो माहारि हिसाबै थांना थानो लुबैयो। दा बिनिखायनो नैबे समाव दिनै क'क्राझारनि टाउनावबो जिल्लानि सिङाव दिनै जोङो नैबे हान्जा सुरनाय मोनसे एबसु द लिडारशिप मोनसे स्ल'गानजोंहाय बेबायदि मोनसे हान्जा सुरनाय लादों। आरो बे समाव दिनैनि समाव जोङो 56 इयार्स आरो बियन्ड आरो इयुनावबो गासै दुलाराय बर' फरायसा हान्जाया जों बेबायदि खौसेथिनि स्ल'गानजों खौसेथिनि गोहोजों माहारियारि बादनि गोहोजों जों लामा हान्थिनांगोन दावगानांगोन आरो बर' माहारिनि गेजेराव गोबां खैदां खैफोदखौ जों जुजिनानै थांनांगोन। दिनै जोङो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम समाज बेरेखानि हेंथायै जों गसंलांगोन आरो बायदि थासारिखौ जों ससियेल मिडिया समाजाव जों नुनो मोन्दों जायफोरखौ जोङो दिनैहाय जायफोरखौ ड्राग्स जौ जुवा बायदिसिना माने रेकेट सोलिनाय माने ओनसोल बेफोरबायदि माखासे नुथाया बर' हारिनि थाखाय मोजां नङा। आरो बिनिखायनो मोजां मोनसे डिसिप्लिन माहारि दानो थाखाय गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो बैफोर खान्थिफोरखौ जोङो दिनैहाय एरायजोबनांगोन आरो बैफोरखौ जों हेंथा होलांनांगोन बादा होलांनांगोन जायफ्रा बर'नि माहारियारि बाद बर'नि गेरेमसा हारि दानायनि हेंथा जायो।